Hello guys, आं दिनै तेजपुर थांबायदों आरोना तेजपुरावहा मा नुयो नोंथांमोनखौ दिन्थिनो सेस्था खालामगोन आरोना आं थांनो ओंखारबाय आरोना बासाव गाखोबाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो नुलांगोन आंजों लोगोसे हाय लोगोफोर बे श्री श्री गणेश मन्दिर आरोना मोजां आरोना भिउ आइदि आरोना नोंसोरबो फैबा नुगोन तेजपुराव दं बे लकेसना आरोना लोगोफोर गणेश घाट गेट आरोना बे दै ब्रह्मपुत्र नायनो हाय गाइस नोंथांमोना नायबाय था अग्निगड़ पाहार नायनो थांदों आरोना जायगाया इदि बरियानानै थांबाय थादों नोंथांमोनाबो नुगोन आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौबो दिन्थिगोन फ्राय स्टार्ट जाबाय आरोना लामाया नायलांबाय था नोंसोरबो नुगोन आरोना नै नायलां आरोना लोगोफोर लामाया अग्निगड़ हाजोआव गाखोनानै मा नुयो नोंथांमोनखौ देखायनो सानदों गिबियावनो जों टिकेट दानना लाग्रोनि टिकेट दानगोन आरोना लोगोफोरियाव मात्र 60 आरोना नै स्टार्टिंआ बिदि आरोना लोगोफोर नै गाखोबाय टिकेट चेक खालामगोन आरोना इयावहा लोगोफोर माने टिकेट चेक खालामबा मानिया बुङो आरोना लोगोआव केमेरा दं नामा सोङो आरोना दा जोंनियाव गैया नालाय जेबो गैया मबाइलल' ओंखायनो जेबो बुङासै आरोना ओमफ्राय मा जायो प्रसेस जों जेबो मोनथियासै ओंखायनो जों डाइरेक्ट फैबाय आरोना नै जाखानाय आरोना नोंसोरबो देरना धेर मानसि दं आरो सायावहा गाखोग्रा सिरि दङ इथिं लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो फैनोबा तेजपुर अग्निगड़ फैबानो जाबाय मोजां आरोना लोगोफोर बरिया सिरि बनना होदो आरोना गाखोनो थाखाय नायबानो जाबाय नै मोजां सिरि आरोना पाहार बायदि नुआ आरोना एकदम माने थाबायनो इजि आरोना बुस्थुआ मा बुङो बेखौ माने बेलेग पाहाराव सिरि गैया थाबायनो खस्थ' जायो आरोना मेङो बिराद जोंहा बारा मेंनाय नङा आरोना मेंगा थांनो हागोन मेंबाय आरोना जोंहाबो थेवबो थांबाय थागोन बेसेबां हायो गाखोनो नायलांबाय था दानिया लोगोफोर जोंबो जंफैबाय आरोना जोंनियाव गाखोगोन आरोना नायबानो जाबाय देरना जायगाया लोगोफोर देरना मालाबा फैनोबा फैनो हागोन लोगोफोर तेजपुर अग्निगड़ पाहार आरोना आइ लोगोफोर गोजौ गाखोबाय आरोना जों बेबायदि गासै स्टुडेन्ट आरोना स्कुलनि नायनो फैदों बिसोरबो गायहैनाय हर माबोरै नुदों आरोना गोदो हरिहरनि दावहाया बिब्दि जादोंमोन आरो लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नुगोन आरो दंबावो नै आं एम्बुनि साथा नायनो थांदों आरोना दा लोगोफोर एम्बुनि साथा थांबाय थादों गाहायाव सिरियाव आरोना नै नोंथांमोनाबो नायबाय था नुगोन आरोना लोगोफोर नाय आरोना एम्बु आरो लोगोसे एम्बुनि साथा बिदि गिदिर आरोना नै नायला लामानि नुदों नोंथांमोनाबो फैबा नुगोन आरोना लोगोफोर बिदि मोजां आरोना जायगाया बेयावहाय जिरायना थानो हायो आरोना जनाबो थानो हायो साथा नायलाय अखाबो सिया हाबाबो साथा सिया आरोना लोगोफोर
फैदों बेयाव मोजां ना लकेसना जेनेबा जना थानाय मासरुम जानोबा आरोना जानोबो हागोन बेखौ न'आव गायनोबा जानो हागोन आरोना लोगोफोर बिथिं शिबनि मुर्ति दं आरोना नायनो थांदों आरोना लोगोफोर गुबुनखौबो नन स्टप खामानि थाबाय थायो मानसिफोरा आरोना लोगोफोर आरोना लोगोफोर मुर्ति लोगोफोर बे नाय फायबा नुगोन आरोना बे हाय लोगोफोर आं बेयावनो दिनैनि ब्लगखौ फोजोबनोसै आरोना आंनि बे चेनेलनि भिडिअखौ नायनानै नोंसोरो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट बेसां हायो शेयार खालाम आरोना लोगोफोर बेयावनो फोजोबबाय आङो बाय बाय